नैबे सानाय दाखायासो बेखौ सन्देह खालामनाय बायदिला टिउमारसो होननानै बुंदों। खुलुमबाय, बेंलाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दा आं नोंथांमोननो बेमारिनि सोमोन्दै, जोंनि आइनि बेमारनि सोमोन्दै फंनैसो खोथा सावरायनो सानदों, नोंथांमोननो खिन्थानो सानदों, नोंथांमोना अनसुंथाइ हरनाय हिसाबै। दा बे नोंथांमोननि अनसुंथाइ हरनायाबो थोयैसो जानानै फैबावबाय। खमसे खम 22,000 थाखायानो बख'जानाय जाबाय आरो बेमारखौ मोनबावाखिसैसो। बे अन्थाइआथ' अन्थाइखा आरो आलादा एक्सट्रा बेमार दंबावो। नैबे आगदाथिं उदैयाव दाखा सायनो बे बुस्थुआदि मा बुस्थु, बेखौ सनाग्राफि खालामब्लाबो हमनो हाबावाखिसै। बे बेमारखौ खालि गोसोमल' नुदों। दा बिनि थाखायनो एमआरआइ खालामनांगौ जानानै फैबावबाय। दा एमआरआइआवहाय खमावनो 7,000सिम थांगोन होनना बुंदों लवार आसामाव। दहाय आङो सोंहैदों। दा आङो बेमारिखौ न'आव लाबोफिनबाय, जेबो खामानि जायाखिसै। माथो खालामनो, लांफिननोसै। गाबोननि अखानायै मा बाराय गोलैयो, लवार आसामाव लानानै थांफिननायसै, एमआरआइ खालामहैफिननायसै। मा बेमार मोननो बेयावसो कनफार्म जाहैनायसै, अपारेसन खालामनांगौ ना मा खालामनांगौ। अन्थाइआथ' अन्थाइ दंखायो, अन्थाइआ जेबो नांजाबावाखिसै, नाथाय बै सानायासो। मानसिफ्रा सन्देह खालामनाय बायदिला टिउमार बायदिसो होननानै बुंदों। रिपर्टखौ नायनानै होमब्लाबो कनफार्म जायाखै। टिउमारानो जानो हागौ होनना बुंदों, होमब्लाबो कनफार्म जाथ'वाखै दासिमबो। दा अनसुंथायाबो जाबायमोन, 25,800 ना जाबायमोन, कनफार्म जाबायमोन। ओमफ्राय दा 22,000 उइद्र' जाखाबाय। 22,000निफ्राय दा डक्टरनाव थांना फैनानै फैसाया बेल' बासायहोबाय 3,550 रुपिस। गासै मुलि थुलिनि खरस गारनानै दा बेल' बासिना दं आरो 22,000आव। 3,800 नालाय बेंक एकाउन्टाव दङ, आङो दाबो उइद्र' खालामाखै। ओमफ्राय बे 22,000खौ आङो उइद्र' खालामबायमोन। दा बे फैसाया गारि भारा गारनाय, जानाय गारनाय, मुलिनि गारनाय, मुलियावथ' खनसेयावनो 4,000 5,000 बिदि थांबाय थाखादों। खनसे लायगासिनो मनासे जाखायो। बेनिखायनो आङो नोंथांमोननो शेयार खालामदों आरो खोन्थादों। नोंथांमोनाबो मिथिनो लुबैयो, सोंबाय थाहरो नोंथांमोनाबो। बेनि थाखायनो आङो नोंथांमोननो खोन्थानांगौ गोनां जायो। दा कनफार्म जागोन, एमआरआइ खालामखांनायनि उनावसो कनफार्म जागोन। आङो नोंथांमोननो आपडेट होगोन। आरो नोंथांमोना दाख्लैनिफ्रायनो सोंहरबाय थादों, आङो होजों थांनानैहाय हस्पिटालावबो ना भिडिअबो खेबहैयो ना माबो खेबहैयो, जेबो खालामहोआ। आं आपडेट होनो मोनाखै, खिन्थानो मोनाखै। खिन्थानो साननानै भिडिअ खालामहांलानो बादा होफैयो। माखौ गियो मिथिला आं। ओरैबायदि रागा जोंखांनानै थादों आङो हस्पिटाल स्टाफखौबो। आरो माथो खालामबावनो, आंथ' आन्दायखाबायसो, अबाव मोनगोन अबाव मोना फैसाखौनो। दा आंनि सन्देहआवथ' आंनि मोनदांनाय बायदिला अपारेसना कनफार्म जागोन आरो बेमाराबो अन्थाइआखौ दानांजाबावसै। नैबे सानाय दाखायासो बेखौ सन्देह खालामनाय बायदिला टिउमारसो होननानै बुंदों। टिउमारानो जागोन होननानै बुंदों आरो कनफार्म नङा, जागोन आरो। आंबो बेखौनो मोनदों, माने सानाय बिसफोरखौ नायनानै, माने बिनि रोदाया गोसारनोब्ला डेन्जार सायोनो बियो टिउमारा। दा बे सानाय बिसफोरखौ हमदांनानै नायोब्ला बेखौनो नुहुरो आरो सिगांबो जेब्ला जों न'आव गैयामोन, आङो मुम्बाइआव ना बेंगलराव दंहैयोमोन, अब्ला डक्टरा रिपर्ट खोन्थादोंमोन टिउमार दङ नोंनाव, जाहांबाय होननानैहाय बुंदोंमोननो डक्टरा। ओमफ्राय दा बे गोबावसै गाइब थानानैहाय, गैयालाबो 10-15 बोसोरसो जाबाय गाइब थानानै। नै बे बेमारानो दासो सिखारफिनदों आरो। गावलाय गाबाय साननानै ओरैनो थादोंमोन, अपारेसननि थाखाय बुंखादोंमोन डक्टरा, जोंनो खोन्थायाखैमोन। दा गाव गाबाय साननानै सिरि थादोंमोन आरो। नैबे बेमारासो दा दुफुस सिखारफिनदों आरो। बेनो माथो बुंबावनो, हावरिया खाफाल। एसेनोसै, नायनोसै इसोरा बबे लामाजों दैदेनलाङो। नोंथांमोनाबोथ' हानायखिनिखौ हेफाजाब होखाबाय। आरो सोरबाफोर होनो गोसो दंबावोब्ला आङो दासिमबो एक्सेप्ट खालामो, नोंथांमोना हरनो हागोन।
बै सिगांनि भिडिअफोरखौ थांनानै नायहैनो हागोन। चेनेलाव थांनानै आङो बैयावहाय एकाउन्ट नाम्बार, गुगोल पे नाम्बार गासिबो आपडेट होनानै दंजोबखायो। नोंथांमोना सोरबाफोर आरो अनसुंथाइ होनो गोसो दंबावोब्ला अननानै हरनो हागोन। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। जै बर' हारिनि